हेलौ नोंसोर बहा दं? लामाफोरानोथ' कमप्लिट जाजोब्बायानो दे। आं रांखौ लांगासिनो, जोंनि रेस्ट हाउसआव थाथ'। दे बिदिब्ला दोनसै न'? दे। Ni aku bisa langsung lebih ya. Tuh, siapa ini? Oi, ikut. Oi, ikut. Welcome nonton. Bisa nak phone खालामलाय. Go bos, आं बिसोरखौ फन खालामनि. Bos, फनखौनो रिसिभ खालामाखै माथो बिसोरो. Bos, मालखौ लाबोबाय. सफैबाय. जोबोद मोजां फंबाय, जोबोद मोजां. Woi, ani begon. Moजां, आं नोंसिनो नांलायनो गोसो गैया. नांलायनो गोसो गैया. आं नोंखौ ओरैनो हगारहरा.
आंनि बेगखौ हर बस आंनो खालायग्रोसै नामा औ मैखोम कन्ट्रल नोंनि जेबो गोनांथि गैथ'आ बिसोरनो बिखौ होख्लायगोन दे बिदिब्लालाय बस ओइ हो गासिबो लावजोबबाय माथो आंखौ हगारदो अन्नानै आंनि बेगा गोख्रै हर बेग नांगौ नोंनो बेग नांगौ आरो नोंलाय नों बायदि गथ'आ आंनि आखाइ थाइसेनिबो जेबो जाया नायनिथ' बिदिबा फै